दा फोसावनाय लेखायै जायफ्रा बर' बिजों बा माने बर' बिमानि राव जे आयदा एमआइल बर' एमआइल असमिया एमआइल बांला एमआइल आरो हिन्दी एमआइल लानानै जायफ्रा दिनैहाय 100 नाम्बार लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जाबाय बिथांमोननो जोङो 3 लाख रांनि जे राङारि अनसुंथाइ बेखौ फोसावनाय बादियैनो होनाय जागोन आरो टप 10आव फैनाय फरायसाफोरनो बेहाय मिडियामनि खोथा गैला जोङो गासैनोबो जोंनि 5 लाख रां जे फोसावनाय बेखौ जों होगोन खिन्थु आथिखालाव जिहेतु आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिनि जा कड अफ कन्डाक्टआ दाबो जोबाखै बेखौ जोबनायनि उनाव जोङो बे फोसावखानाय 3 लाख आरो 5 लाख बे राङारि अनसुंथाइ एबा बान्थाखौ जोंनि फरायसाफोरनो जायफ्रा नाम्बार लाखिनो हाबाय जायफ्रा बे पजिसनाव फैबाय बिथांमोननो जोङो होनायनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन। बर' हारिनि आं नोंथांमोननो सिगाङाव मोनसे भिडिअ होनाय जाबाय इन्ट्र' भिडिअ दानि बिटिसिनि इएम रबिराम सारा बिनि बुंनाय आं मोनसे इन्ट्र' भिडिअ होनाय जाबाय गोजोनथाव बाथ्रा भेरि गुड मस्ट वेलकाम मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि बिथांमोना इलेक्सनावबो थांनाय इलेक्सननि मेनिफेस्ट'आवबो निस्सय बिथांमोना लाखादोंमोन बिटिसि हालामनिफ्राय जायफोर बर' बिजोङाव बर' एमआइएल माने बर' बिजों नङा बर' एमआइएल आयदायाव बियो बर'आनो जा एसामिस जा बेंगलि जा बा हिन्दी मिडियामानो जाथों मानो बावहाय जायफोरनाखि माने टपारफोर जाय टपार मोनगोन एबा 100आव 100 जायफोर मोनगोन बिसोरनो साफायाव 3 लाख रां होनाय जागोन बे जाहैबाय मा बिटिसिनि प्रतिश्रुति होनाय आरो बेजों लोगोसे जायफोरनाखि माने मिडियाम गैला बाहाय माने जाय टप 10 मोनग्राफोरनो सासेयाव 5 लाख रां होनाय जागोन हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक बे मोननैबो आयदायाव अब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा नङा होमबा जुदि सासे फरायसाया जुदि टप 10 थांनानै जुदि 5 लाख मोनोबा सासे फरायसाया जुदि एमआइएलआव जुदि 3 लाख मोनोबा माने बे टपार गथ' फरायसाया बे 3 लाखखौ लानानै माने गावनि लाइफआवहाय हान्थिनायनि एबा गाव गोजौ मोनसे सोलोंथाइ लानो हानायनि बिराद मोजां सुजुग मोनगोन सुबिदा मोनगोन आरो बे 3 लाख फैसाखौ बा 5 लाख फैसाखौ बिसोरो सेभिं खालामनानै बा माबा मोनसे रिकारिंफोर दोननानै बा बायदि रोखोम खालामनानै बिसोरो फैसाखौ बारायना लानो हागोन थारमाने अब्ला बे फैसाखौ जुदि बियो बारायना लानो हायोबा इन फिउचाराव माने गोजौ सोलोंथाइ लानायाव मोजां सुबिदा खालामनो हागोन आं आसा खालामदों आरो सरकारनि तरफनिफ्राय माने जिफोर इनिसियेटिभखौ लादों बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय आं बिराद मोजां मोनदों बेफोरबायदि थुलुंगा होयोबा बयबो नाजागोन आरो नेक्स्टफ्रावबो बयबो टप 10 एबा टपार एमआइएल आयदायावहाय टपार लानो बयबो सेस्था खालामगोन जुजिगोन बे मोनसे थुलुंगा होनाय बान्था आरो बेफोरबायदि थुलुंगा होनाय बान्थाखौ सरकारा लानांगौ आरो सरकारा लानो हायै जेबो मोनसे पलिसि थाया खारन जेब्लानाखि जों बैफोरखौ माखासे फान्डनिफ्राय जोङो दानख'नानै बैफोरखौ जों होनो हायो मानोना सरकारा पाब्लिकनि थाखायसो सरकारा पाब्लिकफोरखौ थुलुंगा होनायसो सरकारा पाब्लिकफोरनि माने गांनाय उखैनाय बेफोरखौ सुफुंनो थाखायसो जेंना जेथोफोरखौ सुफुंनो थाखायसो सरकार आरो सरकारखौ सोर बानायो रायजो राजाफ्रासो बानायो रायजो राजाफ्रासो भट होनानै जायखौ साबसिन मोजां मोनो बेनो भट होनानै बेखौ सरकाराव लाबोयो दा बे हिसाबै जुदि रायजो राजाफ्रानो सरकाराव लाबोबायबा बिपिएफ गभर्नमेन्टखौ बिपिएफ सरकारखौ अब्ला सरकाराबो नायफिननांसिगोन जेब्ला सरकारा नायफिनगोन फरायसाफोरखौ नायगोन आबादारिफोरखौ नायगोन बेफार फालांगि खालामग्राफोरखौ नायगोन माने हावरिया खावरिया सुबुंफोरखौ नायगोन सोर गथ'आ माबायदि फरायनायाव एक्सपार्ट सोर गथ'आ माबायदि बिजनेसाव एक्सपार्ट बा सोर बबे आयदायाव एक्सपार्ट बिसोरखौ नायनानै बिसोरनो ट्रेनिं होनाय ट्रेनिंजों लोगोसे बिसोरनो माखासे स्किलफोर होनायजों लोगोसे बिसोरनि गावखौ आथिङाव गसंथानो हानायनि माखासे सुजुग सुबिदाफोर खालामनानै होनाय स' बैफोर इनिसियेटिभखौ सरकार लानांगौ आरोखि अब्ला लायोब्ला बेखार जानाय सुबुङा खम जालांगोन गावनो गावनि आथिङाव गसंथानो हानायनि माखासे सुजुग सुबिदाखौ मोनगोन मावनानै जानो हानाय सुजुगफ्रा फैगोन सुबिदाफ्रा फैगोन बेफोरखौ ओंखायनो आं बिराद मोजां मोनदों आं दा रबिराम नार्जारि जाय इडुकेसन इएम बिटिसिनि जोंनिनो समस्तिनि बे सारनिसिम आङो रोजा रोजा साबायखर जासिदों सारा जुदि बे बाथ्राखौ जायफोर बाथ्राखौ बै समाव कास्टम ब्रादारा बुंखादोंमोन आरो दिनै स्पस्ट' बाबै इएम जोंना सारानो स्पस्ट' बुंखाबाय मानोना जायफोराखि एमआइएलआव टपार बिथांमोननो बा 100 मोनदों बिथांमोननो 3 लाख खरि होनाय जागोन आरोखि ओमफ्राय जायफोरनाखि टप 10 मोनदों बै टप 10 मोनग्राफोरनो
टप 10 बा बिसोर गासै 20 जन जागोन मेट्रिकआव टप 10 आरो हायार सेकेन्डारियाव टप 10 बा नङा होमबा बिसोरनो सासेयाव 5 लाख खरि रां होनाय जागोन आरोखि जोबोद मोजां बाथ्रा आरो बे फैसाखौ लानानै फरायसाफ्रा मोजां माने सोलोंथाइ आरो गोजौ सोलोंथाइ लानो हागोन होननानै आं मिजिंथिबाय आरो जायफोरनाखि मोनदों फरायसाफोर बै 3 लाख रांखौ जाय मोनगोन 5 लाख रांखौ जाय मोनगोन नोंथांमोनहा बेखौ मोजां खामानियाव बाहायदो नोंनि गोजौ सोलोंथाइ लानायनि सुबिदाखौ जेराव लाफुंनो हायो बेनि थाखाय नोङो बै थाखाखौ माबा मोनसे फेहेरनायनि लामाखौ लानानै खामानिखौ मावदो जेन' फैसा मोनदों होननाय लोगो लोगो गिदिर गिदिर मबाइल लानाय गिदिर गिदिर गारि बायनाय बेफोरबायदियाव जेन' खालामा बै जायफोरनाखि एमआइएलआव टप 1 मोनग्राफोर बिसोरखौ आं खावलायबाय आरो टप 10 आव जायफोर सेलेक्सन खालामजागोन बिटिसि हालामनिफ्राय बिथांमोनखौबो आं खावलायबाय जे 5 लाख रांखौ मोननाय लोगो लोगो बाइक लाया मबाइल लाया मोजां सोलोंथाइ लानो थाखाय राहा लामाखौ लायो आं बेनिफ्राय आंनि तरफनिफ्राय रिकुवेस्ट थाबाय थेंक इउ